बैसागु मोसानानै मा मोनखो खोन्थालाय आंनो बेखिना मोनदो बानलुजों मोनदो बेनिफ्राय आलु दरसे मोनदो ना नंगौ आलुआ बुरजा रानदो बेसांमोन आलुआ दरसे मोनदों नोंसोर साबेसेमोन मोननै बहा मोसानो थांदोंमोन नोंसोरो हाथायथिं हाथाय मा हाथायबा हाथाय आरो सामब्रामा मोनसेल'मोन ओमफ्राय आलुआ मोनथाम ओमफ्राय फानलुआ बुरजा बेनिखायनो नोंसोर बुरजा मोनबाय आरो ना दा नोंसोर बैसागु मोसानो थांबावगोन मा लाबोगोन ओमफ्राय बैसागु मोसानो थांनानै अनि ओजों खेबसे नाय निला नायलाय नानि माइनाव खेबसे नायलाय ओंखाम जानोसै जोंहा दा पाटाकानो गाहाम आरोना सोजोबना दोनगोन निला बनि नानि बेदर लाबोदों नामा